Praise the Lord. बे समाव मोनसे गुसुं भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। भिडिअआ जाहैबाय नैबे निकिता नार्जारी, अमृतपुर, रायमाना, जिल्ला क'क्राझार। बिथाङा माखासे सम आगोल मेन्टेल प्रब्लेम जानानै दङमोन। गाव बहा थांदों, बहा फैदों, मा खालामनो नागिरदों बियो जेबो आन्दाजखौ मोनामोन। बिमाया गोबां डाक्टार हमदोंमोन आरो अजा हमदोंमोन, नाथाय सोखा जानायखौ मोनाखै। उनाव बिथांमोनहा मिथिनायनि गेजेरजों खाथुज्रा सेन्टारखौ खोनायो आरो खाथुज्रा सेन्टारखौ खोनानानै बिथांमोना बे सेन्टाराव लानानै फैयो। फैनानै बिथांमोना आरजनि गेजेरजों 7 दिन उखैहाब आरज खालामनानै एबा उपवास खालामनानै फुरा मोजां जानायखौ मोनो, हामनायखौ मोनो। दा बेनिखायनो बिथाङा मोजां जानायनि सोमोन्दै गुसुं साखि होदों। बे साखि होनायखौ जोङो खोनासंनि लोगोफोर, अन्नानै नायलांदो। गावनि बे सिङाव बिदिनो गस्लाफोरखौ सोना लांनायफोरखौबो आं लेखा लांदों सानो आरो। ओमफ्राय बिदिनो सानसेखालि लामा ससेयाव बिदिनो सिङाव गस्लाखौ सोना लांनानै गाव गस्ला बे सिङावहाय गस्लाखौ सोना लांनानैहाय ओमफ्राय दख'नाखौहाय बिबैनाव गालांनानै माबा रेसिपखौ गालांनानै गस्ला गोदान लांनानै थांदों आरोखि सानसेखालिनो। ओमफ्राय मेस्ट्रिया फन खालामहरबाय। खालामनानैहाय नै माथो निखिमाया माबा स्कुल ड्रेसआखौ गानबोआखै, बियो गस्लासो गाननानै फैदों बिदि होननानै खिन्थाहरनायखाय ओमफ्राय आंनि बिबैयाबो होनहरदों, नै न'निफ्रायथ' दख'ना स्कुल ड्रेस गाननानै थांदोंमोन आयै मादैमोन, नानिया स्कुल ड्रेस गानलांदोंनो माहाय चेन्ज खालामहैखो बियो, आं बेखौ मिन्थिले होननायखाय मास्टारफोरा फन खालामनानै खिन्थाहरदों होननानै आङो बेफोरबायदि फन खालामहरदों आइमोननो मादैनो खिन्थाहरफिनदों आरो। ओमफ्राय मादैया लायदों, आइमोना लायनानै न'सिम दोनहैफिनदों आरो। ओमफ्राय बिदिनो थायै थाबाय, बिदिनो कबिराजनाव लांबाय, कबिराजनाव लांनानै बिदिनो थाबिस बायदिसिना गानहोबाय, जाया। ओमफ्राय डक्टरनाव लांबाय, डक्टरनावबो बिदिनो डक्टर सासेया होनबाय टाइफड जानो नागिरदों, ओमफ्राय मेलेरिया जानो नागिरदों बेफोरबायदि होनबाय आरो। ओमफ्राय आं लोंफैबाय, मुलिया बाहायबाय जायाबाय, आरो डक्टर सासेनाव लांबावबाय आङो। डक्टर सासेनाव नायबाय, ब्लाड टेस्ट खालामबाय, बियो मोनबाय एलार्जियानो बेनो 50 मोनबाय आरो। गोरलै बैसोआव मानो एफाबां एलार्जि जाहोआखैखौलाय, नोंसोरो बेनो एलार्जियाखौहाय बोसोरसे जाहोनांगोन एलार्जिनि मुलिखौहाय। ओमफ्राय दा बोसोरसे जाहोनानैहाय बेनि माबाखौहाय आरो ब्लाड टेस्ट खालामनांगोन, बेसेबांसिम पइन्ट बारायखो बिनि एलार्जिया, नै बिदिखौहाय नोंसोर नायनांबावगोन बिदि होनो आरो डक्टरा। ओमफ्राय नोंसोरो मुलियाखौहाय मास मोनफ्रोमबो जाहो, बेनो मुलियाखौहाय जाहोबाय थाथार, मेगन मेक्सिबनानैब्लाबो जाहोथार, बेफोरबायदि खावलायहरदों आरोखि आंखौहाय डक्टरा। मुलिनि दामा बेसेबां ओरैनो? मुलिनि दामा बिदिनो फार्स्ट थांजेननायावहाय नायनायनि 350 लादों, ओमफ्रायहाय ब्लाड टेस्ट खालामनायावहाय माबा 1500 लादों। ओमफ्रायहाय बिदिनो लायगा सायाव मालाबा बिदिनो 1010 लायो, मालाबा बिदिनो 1010 लायो, मालाबा बिदिनो 350 लायो, मालाबा बिदिनो गोबां बिदिनो 400 बिदि लायो आरोखि। मुलिया लायगाफायाव बिदि लायो। खय मास थांजेननायावहाय थांबाय थादों बिदिनो। खय माससो थांनाय जाया ओरैनो? बे डक्टरनावहाय मास मोननैसिम जादों आरो बे डक्टरनाव हान्थिनाया। बिदि अजाफोरनावबो थांदोंमोन? अजाफोरनावबो थांदों, औ थांदों। बिदिनो बेंगलावनो आङो साननैसिम रजानाव लांदों आं। मानसिफोर बिदिनो खिन्थाबाय। ओरैनो जेन'बा बे नानिनि बेमार जानाया मेना गोदाव सोराव थाबायलाबायनाय, थाबायलाबायनाय, स्कुल थांब्लाबो गद गैया खिथां गैया बिदि आरोना। ओमफ्राय नानिया नों थाल मोनामोन ना? नों स्कुल थांनायाव जेबो थाल मोनामोन? स्कुलाव थांदों बायदि मोनोमोन आरोना, ओरैनो बहा थादों बहा मादों बेखौ मिन्थिया, थाल मोना? मा नाममोन नानिना? निखिमा। ओमफ्राय नार्जारी। दा मा क्लासाव हाबो? 9आव। बाहाय कासिकत्रा प्रेस सेन्टाराव खयदिन जाफैखो? 7 दिन फार्स्टजों थाफैदों, ओमफ्राय गैला जोब्बाय? नोंसोर जे कासिकत्रा प्रेस सेन्टाराव फैबाय, बे सेन्टारनि मानसिफ्रा नोंसोरनो बे बेमारनि थाखाय मुलिफोर होदोंमोन नामा? आरजल' खालामदों। ओमफ्राय नोंसोर उदै बासिदों? गामिया अमृतपुर ना? ओरैनोथ' दा थिगैनो दं। दा माबायदि मोनदों नोंलाय? मोजां मोनदों, जेबो मोनाखिसै? मादैमोनहा जे कासिकत्रा प्रेस सेन्टाराव फैबाय, माने
माबोरै खोनानानै बा सोरबा खोन्थानायनि गेजेरजों ना बोरैबा खोनानायनि गेजेरजों कासिकत्रा फेयार सेन्टाराव फैयामोन जेन'बा लाबोनाया? सिगांनिफ्राय खोनाखायो बे फेयार सेन्टारखौ। सिगांहाय बिदिनो बिबोनाङाबो बिदिनो गोदाव सोराव जानाय समावहाय आंनि बोराया बेहायनो दोनफैदों आरो। ओमफ्राय बेहाय दोनफैनानै मिन्थिखागौ बोराया फंबायखौ दोनफैनायखाय। ओमफ्राय आङो गोसोआव सानबाय थाखायोमोन बे कासिकत्रा फेयार सेन्टारावहाय दोनहैलासो आंनि फिसाया हामसिगोनदां बेफोरबायदि आङो साननानै थायोमोन। ओमफ्राय सानसेखालि आङो गामिनि बिदिनो हाथामाखौ लेंनानै लायनानै आफा नानिनि थाखाय आर'ज खालामना हैदो होननानै। नाथाय बे बिफाया होनदों आरो औ आइ नोंसोरथ' गोबां दाहायबाय खबरासिनाव लांबाय खबरासिनाव लांला गोबां थाबिस बायदिसिना गानहोला बिनायनि आर'जआ गोजौआव थाङा आइ बेनिखायनो नोंसोरो फेयार सेन्टाराव लांदो गिदिर फेयार सेन्टाराव लांनासो नोंसोरो बे फिसाखौ बे फिसौआखौहाय फाहामनायाखौ नोंसोर मोनसिगोन बिदि होननायखायनो आङो गोसो फोथायनानैहाय आङो जानाय नंला होननानै बे बिफानि बुंनायजों आरो आं गोसोआव सानबाय थानायजों आङो हरनि समाव होनबाय बिफाखौहाय नै फेयार सेन्टाराव लांदिनि जोङो गोबां दाहाया नङा दाहायखाबाय बे फिसाखौहाय ओरै नङा ओरै नङा ओरै दाहायखाबाय बेनिखायनो फेयार सेन्टाराव लांदिनि बे संसारनि खामानिया मा जायो जाथोंसै गालांनानै थांनोसै बे माइफोराखौ आङो थिसनबाय थाले नोंनो नेदो नोङो दोनहैनानैल' फैदो जों बिमा फिसा थाबाय थानायसै होजोंनो हामजासे बिदि होननानै बुंनानै अखानायैनो हाखु दाखु फैनाय जादों आरो। ओमफ्राय फैनायजों लोगोसे गोबांथार बे फेयार सेन्टारनि मानसिफोरा माबाबाय आरोखि जोंनो आसन होबाय जायगा होबाय। ओमफ्राय दा गोबां बिदिनो इसोरनाव गथायना होनायजों बिनायजों आङो फिसाखौ फाहामनायखौ मोनबाय। रजा डक्टरफोरनि थाखाय आङो फाहामजानायखौ मोनाखै फिसाखौहाय। ओमफ्राय दा बेहाय फैनानै फिसाया फाहामजानायखौ मोनबाय। दा गोबां फरायसालियावबो थांनो हाफिननायसै नङाला बे फिसानि फरायनाय लाइफफोरा नस्थ' जानायसैमोन आरो। ओरैनो गोदाव सोराव थाबाय बे गोदाव सोरावैनो दाथ' स्कुलावबो थांफिननो हासिगोन। थांफिननो हासिगोन दाथ' स्कुलावथ' बिराद गावबा हास्थायगासिनो दङ आरोखि स्कुलाव दा एग्जामाबो जागासिनो दङ नालाय थांनो बिराद बै समावथ' बे एग्जाम दं ना स्कुल दं जेबो थाल मोनलामोन। जेबो थाल मोनामोन गाव मा रायलायो गाव मा बुङो जेबो थाल मोनामोन। खालि देलायनाय बेरायनाय बेफोरबायदिल'मोन आरो बिराद देलायोमोन। देलायनानै सयथानि फाव फान्दायनाय बायदिसो देलायखायोमोन। दाथ' नों स्कुलखौ गोसोखांबाय ना? फरिखाया माला होनदों? जागासिनो नों स्कुलखौ गोसोखांदों? दा नानिया जे हामबाय गावनि खुगाजों गाव हामबाय होनबाय गोदाव सोराव मोननायखौबो गैला होनबाय। सिगाङावथ' बिमाया जेनेबा गावथ' मिथिला थाल गैला बिमायाथ' मिथियोमोन ना बै समाव माबायदिमोन नानिया। नों दा माबायदि मोनदों नानिखौ? मोजां मोनदों। मोजां ना? ओमफ्राय सेन्टारावथ' जेबो मुलि थुलि होनाय? इसोरनि अननायजों इसोरनि सहाय बिनाय गाबनायजों फाहामजानायखौ मोनबाय फिसाया बिनि थाखाय आं इसोरखौ धन्यबाद। आर'ज खालामग्राया सोरखौ आर'ज खालामदों? फेयार सेन्टारनि मानसिफ्रा आर'ज खालामबाय।